हेलौ आनि दङ खोनालाय Doya, दादा रायलायगोन दादा खारबो हा रायलाय मा खालामदोलै दङ न'आवनो बा गेलेदों ओं ओंखाम जाबाय ओं मा ओंख्रिलै ना बा आंनोलाय हा आंनो गैया गैया ओहो ए आंखौ अना खोमा नों होनबाना ने होमबालाय मानोथो आंनो गैया जाखो गैयाबा एसेनो लाबोदोंमोन दा मामिया हाथायनिफ्राय ओमफ्राय जाजोब्बाय ओं स्कुलाथ' गैया ओहो मालासिम बन्द'नो मिथियालै बाजै फैयाखै बाजै ओइ बे बाजै गोदाना फैयाखै बाजै गोदाना फैयाखै ओहो मानो फैयाखै ओरैनो एसेसो माथो फैखाबायानो ए आरो फैबावाखै ओहो ओमफ्राय बहा बेरायबाय थायोलै नोंलाय बेरायो नामा आरो सोरखि नों बेरायनानैथ' नोगोद थाब उन्दुयो माथो दाख्लैबो थाब उन्दुथारदों गावहा मायाव बेरायनाय दाख्लै मा बेरायनाय देख्लायहाय मायाव बेरायखो सोरजों गेलेखो खोन्थादो माइनाव लाहानाव गेलेहैबायमोन आरो खेनसेहाय खेनसेहाय ओमफ्राय खानजुजि मोनना ओमफ्राय बायलुं लाहानाव स्कुल थांबायना नोङो स्कुल ओहो स्कुलानो गैयाबा मानो थांनांगौ नङाब्रा दाख्लै बावैनिफ्राय नों स्कुल थांदोंमोन ना ओं ओमफ्राय जान्थिफोरखौ सोर लाबोबाय ओं सोर लाबोनाय मामि बा जाबाय होनबा आं लांला दे ओमफ्राय आब'आलाय आब'आ दङ न'आव माथो नोंसानिजों बुलायलायथारबाय थायो ने बुलाया माथो जों गादा दै लाबोबावबायसो गादानिफ्राय आयौ थिखांनो हादों दै थिखांनो हाबायबो जोङो गोदाव सोराव माया हायो बिराद मोजां हाबानो थिखियो सोरबा अहेब साजानो लुबैदों आबा दै गोलैबावबायसो आं गोलैयाखैनो बा नोंहा मालाय थाग्राथारबा एखेबारे गोरा बोलो दानबा नोंहा एखेबारे देन्जारथारबा नोंहा LCD-खौबो रोंबावबायसो माखौ LCD-खौ मा MCD ब्रा ABCD-खौ ABCD-खौ रोंबाय लेखानि ABCD-आलाय बेखौ रोंबाय आरो लेखानि ABCD-आ देलाय फरायलाय LCD देलाय ABCD EF G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z Wow! Congratulations! Wah. आनिया माथो आं गैयि समाव मालाय ABCD-खौ रोंजोबथारबाय बा सोर फोरोंनाय नोंखौ आं गारं गाराङाखौबो रोंबावबायसो गारं गाराङाखौबो रोंबावबाय बा देलाय बुंलाय सुंग्लावरि औ आनिया बा गासिखौबो रोंजोबथारबाय आनि खस्थ' हायो बुंनो खोन्थागासिनो दं आंखौ ओमफ्राय आबैमोनहालाय माबोरै दङ आबैमोनहा
औ न'आवनो आनि ओइ बाहेरायाव बेरायनाङा दे मा कर'ना भाइरास फैदों कर'ना भाइरास कर'ना भाइरास जाबाथाय मानसिया गुजुयो ओमफ्राय गगा मोनो ओमफ्राय मेगननिफ्राय मोदै गयो मानसिया लोमजायो खर' सायो ओमफ्राय मानसिया थैयो बेखौ फाहामनो हाया दे सोर बेरायनाङा रावनिबो न'आव बेरायनाङा न'आवनो थाबाय था दे न' सिंद्रायाव नङाब्रा बाहेरायाव सिथ्लाफ्रावबो ओंखार न' सिंद्रायाव बुङाखै आङो जायखिजाया मालायनि न'फ्राव थांनो नाङा मालायनि न'फ्राव थांनो नाङा न'आवनो गेलेबाय थागोन आरो न'आवनो गेलेबाय था आब'जों नोंजों न'आवनो गेलेबाय था आंखौ लेङोसोबा आं थाङानो अबाव लेङो बियो रावबो मिथिया सानो बियो मिथिया सानो बियो होलाय फनखौ दादा बैसागुनि दख'ना लाबो आब'नोबो आंनोबो लाबो बैसागुनि दख'ना आयौ कर'ना भाइरास गुराखै आं थांनोनो हायाबा मा सुजाबनायबो माबा सुजाबनाय दख'ना लाबो गांनै सुजाबनाय दख'ना बा दे जागोन दे जागोन आगर गोनांखौ दे जागोन दे होलाय आब'नो होलाय फनखौ रायलायानो लाजियोनो आयौ बाब्रे बाब माखौबा लाजिखो बिबा आयौ रायजादों आंनि रायजादों आब'आ रायजादों मानि थाखाय रायजाखो ओरैनो ओरैनोसो रायजाबाय साइकेल सालायनायनि रायजादों साइकेल सालायनो रोङो आरो इयो गेलेनोसै आनि गेलेनोसै दे होमबालाय बाय दोना मानो दोना आंहाबो फन रायलायनांगौ नोंहाबो फन रायलायनांगौ ओमफ्राय दे बुंदो रायलायदो होमबालाय आं बुंनांगौ ओमफ्राय मैया मा ओंख्रि जानाय मैया मा ओंख्रि जानाय जादों बाथोन मैयाहाय बाथोनसो जादों सनानि बिसिनायाव सोर उन्दुयोब्रा सनानि बिसिनायावनो उन्दुआ उन्दुयो सनानि बिसिनायाव नोंसोर आब'जों नोंजों उन्दुनांगौ आं उन्दुखायो माथो नों उन्दुखायो गिया नों हारसिङै नों हारसिङै गिया फाइट सोलोंखानायानो फाइट सोलोंबाय सोरजों सोलोंखो जों फाइट सोलोंनो रोंबाय माथो सोरजों सोलोंनाय आनि ओमफ्राय आंखौन ओमफ्राय आं ओमफ्राय मामाजों आब' ओमफ्राय आं ओमफ्राय खन सोर फोरोंग्रा आनि नोंसोरखौ फाइटखौ जोंहा सानैजों सोलोंदों जोख्लाबखागोन ना आनि बाराखौबा सोरबा फैबाथाय नोगोद बारि जोख्लाबखा ओमफ्राय बुंदो देदो दायो फाइट सोलोंखागोन आरो सोलोंबावगोन ओमफ्राय आबैया ओमफ्राय ओमफ्राय माबायालाय आयंआलाय मा खालामदों आयंआ
हा आयंआ आयंआ उम. गैयालै खिजाय थांबाय हा खिजाय गोजानथार थांबाय माला थांनाय ओथिंसो थांनायालाय माथो जाखो नङा बै सासे आयंआसो आयं गेदेरखौ होनाखै आयं उन्दैखौ ओं आयं उन्दैखौ आयं उन्दैखौ आं मिथियालै नों मिथिया ओथिंसो थांनायखौलाय मानो गिनांगौलै ओथिंसो थांबाय आबौ ए ओइथिंसो थांबाय औ ओथिंसो आंनि थांनायालाय माथो जाखो ए दोननोसै ना आनि दे बाय बाय दादाखौ खेबसे सुमा होना आरो खेबसेबाव बाय बाय दिनै गोबां समनि उनावहाय जोंहा आनि जया रानि नार्जारिजों रायज्लायनो मोनबाय गोबां खुसि आनिया ABCD आरो गारां गाराङा रोंनायखाय बाय बाय लोगोफोर